जाहा हाबा जानो नोंबो बुंखासै माथो बहुत जाबायलै बहुत जाबाय न' माखौ हरफाबावगोन गैला पानि फु गाबगासिनो मायाव सोगोन फालाय हा मायाव सोगोन प्लास्टिकआव सोना हरदो आयो गोजौ खोख्लैदो नोङो मा जागोन मा मागोन जायो ना गोरानजोंसो खामखुआबोनो हाय दे आइ लोगोफोर होनखाबावो हाय लोगोफोर जों निजिराखौ मानो लायाखै हाबा जानो थांसै जों हाबा हाय दे हाय मोनसे हाय ले सोलोंदो नोंबो एवनाय हाय जाबाय थुदो हाय हिमानसि जाहा हाबा जानो हाय नोंबो बुंफासै माथो हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो हाबा जानो थांनो नागिरदों माबायावहाय दैफां फाख्रिबारियाव हाबा जानो थांनो नागिरदों ओमफ्राय जों सोर थांगोन जोंहा मुतु ओमफ्राय आंनि बिजावजालि ओमफ्राय आं ओमफ्राय हिमानसि ओमफ्राय सोर थांबावगौमोनलाय मुतु माबा जाहा मुतुनि बिनानाव आंनि बिबोनां मुतुनि बिनानाव जों जमा थांगोन बिस्रानि न'आबो दैफां गांगमाखायाव ओमफ्राय नै जों थांगासिनो बेखौ जोङो दा लानानै थांगोन आरोना ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांसै ओमफ्राय सान्दुङा गोसा मानि नै थांगासिनो जोङो नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय आंनि देलायनायखौ माबायदि नुदोंथाय लोगोफोर नै आं दिनै बेबायदि देलायदों ओमफ्रायो खिरा गोदान गानदों आङो लोगोफोर आंना खिराया दाखालि एगजाम जोबखालि बायनायमोन आरोना 50 रुपिसनि ओमफ्राय जा मोजां नुबाय आङो ओमफ्राय माहाबाफोर थांबोला गाननांगौ दाथ' बिराद हाबा सिजोन ना हाबा जानो थांब्ला गाननांगौ होननानै बायस्राबाय आरोना ओमफ्राय आङो एगजाम जोबखालिथ' बुंखादोंमोन ना आङो एगजामाथ' जोब्बाय एबार हाबा जाथिंबाय थानोसै होननानै बुंखादोंमोन ना ओमफ्राय नै एगजाम जोबखांनायनि उनाव हाबा जानाया दिनैजों खननै जाहांबाय आरोना ओमफ्राय आरो दंबावोसो मेरला दंबावोसो ओमफ्राय जाथिंबाय थानोसै फुंलायलायगोन ना आङो बेबायदि हाबा जाथिंबाय थाबा लोगोफोर ओमफ्राय मा रायलायलांबाय थादोंमोनथाय आङो बारा मोजां खोनायाखैमोन बिनिखायनो आङो रायलायनायखौ बेबायदि कभार रायलायनानै होनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आयौ जाहा मुदामाखौबा मिन्थिदों जोङो दिनै हाबायाव थांब्लाबाबो जोङो माने माबासो जागोनहाय मिरामिससो जागोन दिनै बेदर जाया दिनै बिस्थिबार जोंहा बिस्थिबाराव जेबो जायादि बिनिखायनो आरोना ओमफ्राय नै थांगासिनो एसे गोजान मानिना बिनिखायनो एसे देखायलांबाय थानोसै गावखौनो लामाखौबो ससे देखायगोन आङो बैखिनियावहाय लामा साइज मोनब्लाला बिदिब्ला नायलांबाय थाथ'दो लोगोफोर भिडिअखौ मिटिंआव थांनाय हो मिटिंआव थांनाय जायखिजाया हलै थांनोबाबो जायो थांनायबाबो जायो ओइ नुवाखै जा होथिबायसो माथो नोंलाय आय मानसि फैनो खनसे फै होमबा मोसालांबाय थागोन दा जोंहा ओइलाय बेयाव नाय बेयाव
लोगोफोर दायो जोङो रौता मोनबाय आंथ' जिखि जाया थाङा मानो खालि रौताखौ भिडिअ लायो माने थांनाय फैनायानो रौताथिंनो बांसिन जाखायो नालाय बेनिखायनो रौताखौ बांसिन भिडिअ लानाय जायो आरोना आङो ओमफ्राय बांद्राय गोजानावबो थांखायाना आङो ओमफ्राय नै जोङो रौता मोनबाय थांगासिनो ओमफ्राय फार्स्ट दैफां गांगमाखायाव हाबलांसै आरोना बिबोनांखौ लांफानोसै ओमफ्राय लाना थांनानै हाबायाव थांसै एसे जानानै फैनोसै आरोना ओमफ्राय नै बियो मिटिंनि गेट बानायनाया बिटिआर एकर्ड डे सेलेब्रेसननिया ओमफ्राय बोखारथ'वाखै आरोना बेनिखायनो एसे भिडिअ लालांबावबाय आङो मिटिङावबो आंबो थांखादोंमोन नालाय बिनिखायनो ओमफ्राय थांगासिनो लोगोफोर मोनहैथारसिगोन हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ मोजाङै देखायनोसै आङो लोगोफोर नायलांबाय थाथ'दो दे गारि मटरफोरखौनो नै जोङो माबायाव मोनहैबाय गांगमाखायाव गाखोगोन नोंलाय बेयाव जनो सिङाव र' मामायालाय फैखासिगोन दे गाखोदो गाखोनोबा नै आगैखौ इयाव हरनोसै मोनो हा ओमफ्राय होमबा नों मा जगोन उनाव ओरैबादिबाव Ada nih खोनायाखै itu nasra bae मा खोनायदो फोजों मा थांनो फोजों मा थांनो नों मा थांनो ए मिसाथारलै बे मिसाथार मा थांनो माथो नै नों आगैखौ नायलानो मबाइलावसो नाहरबाय नै जों दैफां फाख्रि बारियावहाय सहैबाय ओमफ्राय नैबे धोनस्रिखौ बारनांगौ फिसासो दैया बारा गोथौ नङा टंलेटसो ओमफ्राय बेखौ बारलांनानै ससे थांबावबानो मोनसिगोन नै मोनहैबायानो माथो ओमफ्राय नै मानसिफोरा नायदो एसे जमा ओमफ्राय नै जों गारिनिफ्राय ओंखारनानै हाबलांबाय आरोना हाबाथिलियावहाय Wah, Nomita, nih Nomita, beautiful Nomita. Hai, mutu magu na apa tayo yang lara na yun. Hai, dahil दावराव जाहामुदा जाहागुजुना होखाबाय आं रायलायनायाव मोजां खोनायासैदां लोगोफोर सरि दे लोगोफोर गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नायदो नै जोङो फार्स्ट थांनायावनो गिफ्टखौ होग्रोना लाखाबाय ओमफ्राय बेनि उनाव एसे बेरायग्लांनोसै ओंखाम जानोसै नायबाय थादो लोगोफोर आङो मिउजिकफोर दामलाना होलांसै दे लोगोफोर